guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनो बावनाय थाबाय स' दिनैहाय आं नोंथांमोनजों आंनि बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन जोंहा न'आवहाय फेमिलिजों गेट टुगेदार जानाय स' नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायबानो जाबाय आरो ना मा होनो सना इट्सबाय हेले आबा हेले इट्सबाय सना दुलबि Tukulu. Kele. Kamu mana dengar? Burbok salah. Mana salahnya? Oh, namun pakai. Dia sana nunggu apa? Dia angkat cuma dia. Apa? Sona sabar apa? Sabar. Hama apa? Hama sabar apa? Sabar. Angkat apa sih? Bisa kamu? So दिनैनि भिडिअआ बैसागुनि मा होनो जों लोगो हमलायनो हायाखै आरो बांसिनानो बिदि पार्टिफोरबो खालामनो हायाखै बेखायनो कर'ना भाइरास बेनि थाखायनो बेबायदि जानानै दङ अब्लाबो जिहेतु जोंहा माने इदि ट्रेभेल हिस्टरि गैया बेखायनो माने जोङो न'नि न'खरनि एसे लोगो हमनानै दाख्लै जे आं बुंदोंमोन ना अमा बुथारनो होगोन होननानै अमा बुथारनायखौ जाहैदों माने आङो स' नायलांबाय थादों नोंथांमोना मा जायो मा सङो ना आरो सरकारा जा बुंदों जोंखौ बाहेरायाव ओंखारनाङा मानाङा होननानै जों मानिखादों बाहेरायाव ओंखाराखै गोनांथि गैयि खामानि गैयियाव आरो जोङो जिहेतु आं बुंखाबाय ट्रेभेल हिस्टरि गैया बेखायनो जोङो न'निसो माने ओंखाम ओंख्रि संनानै जादों आरोना इदि पार्टि जादों माने बिदिनोसै मा होनगोन ओमफ्राय मा होनो पुलिसफोर थानायखाय गिनानै माने जोङो बेलेगाव मा होनो हारलाबोथ' खालामनो हाया एसे बुरजामोन ना मानसिफ्रा बेखायनो जोङो बन दोनग्रा न'आव जों ओंखाम संनानै माने जानांदों आरोना ओंख्रिफोरखौ संनानै जानांदों उपाय गैया नङाबा ओमफ्राय जोंहानि न'आ बिदिनो एकदम लामा खाथियावनो ना ओमफ्राय माने नुखागोन होननानै गिनानै माने न'नि उनथिंसो जाखादो आरोना बाइ चान्स फैनानै माहाबा बुलांनानै थाफ्लि गोसोम जाना थाबा सोर दायथ' लागोनलै भाइ बेयो जाहैबाय अमा बान्दार बिबु थै लगायनानै संनाय आरो दाथ' अमाया बेनोसो जाबावबाय माथो अमा जानो मोनलाना नै अमा मोनजालानो माथो गामि पुलिस हाबदोंनो अमाखौ मोनजालाय माथो जानोनो दंफां दानायखौ दिनानै फैदो मालाय पुलिसा थांलाय फैलाय जादोंनो बेखायनोथ' जेरै लेंहरदों हनै गिदों बिस्रा ओइ मा मनायाव दङ माखौ नांगौ लाना फै मोननैखौबो गोजाखौ गंनै लाना फै आयौ आल्लासोलै आङो मा बिहरदा नै सोरखौ फन खालामदों माखौ लोंदो ओमफ्राय लाना फैदो जोलि फै गिदों हनै पुलिसनो बुजानो होनदों सोरखौ फन हरखाने आङो दादायखौ फन खालामहरदों आरो माखौ लोंथोंसै बेखायनो दा पुलिसफोर फैबानो गिनांगोन ना बै हायथाया मादे मा खबर मानै सा हामसोदों नोंलाय हामदों आरो फिसा सिन्था गथ' गथायनि सिन्था माथो खालामबावनो माबा हामाबालाय हामखागोन माथो ओइ कोणतो डॉक्टर शिकापुरी ছিলে হ্যাঁ এমবিবি ডক্টর পাস করা মানুষ এইবিলাক বস্তু আমি বনোৱা হয় কিন্তু বাইচাৰ কাৰণে পুলিচবিলাক আহিব আমাক ধৰিব কি কাৰণে আমি পুলিচবিলাক ধৰা খাব সেইবিলাক খালে প্ৰেচাৰবিলাক কম হৈ যায় এইবিলাক আমি ক'ব লাগিব এইবিলাক কথাটো আমি বনাইছিলো বনিও ক'ব নালাগে এইবিলাক বস্তু খালেহে মানুহবিলাক শাক কপাবিলাক গাবিলাক কপা এইবিলাক ভাল হ'ব তই কাৰ লগত গৈছিল কোনোবা ডক্টৰক কিবা চেকআপ কৰিছিলা মইতো সব চেকআপ কৰি আছে কিবা বেমাৰ হৈছিল বেমাৰ কিয় নাই কি বেমাৰ নাই কাৰণে যদি এনেকা টেপা হৈছিল
Hiblek kira kan itu apa? Gimana sih toh? Ayo. Ahalal. জানে উমে গাঁও ওচৰৰ মানুহ আহাইছে সেইপিনে দাদা ঘৰৰ যদি সেইবিলাক বস্তু এখন পুলিচ বিলাক আহি সেইবিলাক Ania MBBS pas dang mate no. ইম্বিবি পাঁচৰা মানুহ আমি ডক্টৰে আমি এই ডক্টৰ ডাঙৰ লোকতে আমি সমাজ গাঁৱত বিজনেছ কৰা মানুহ আমি সেইবিলাক কৰা মানুহ জানে না Apa ma khobo din is no den ko bila ko ni no. Muzang na ko bra. मोजां खायसो नुदों दानो Mana malai kan kalai nang nam ke? Muzang kita deh title ko bo. De full nam kan da. Cuma nam tu ki ko. Rupanjali Boro. Iya bae aneh. नै अनला ओमफ्राय मुला गुन्द्रु ओमफ्राय बिलाथि होननानै संगोन आरोना नाजों दहाय ना देखायनायजों ओमफ्राय नै दिनैहाय बैसागुनि एसे लोंगोन बेखौ नोंथांमोना गाज्रि कमेन्ट खालामनाङा मानो होनोबा बिसोर एसे बैसोगोरा ओमफ्राय आरो एसे लोंनाया आंनि थाखाय आंनि साननायाव जेबो गाज्रि नङा होननानै आं सानो आरोना बेखायनो जानला मानला गाज्रि कमेन्ट खालामनाङा थै बिथैजों अमा बान्दाजों संनायखौ जासिगोन स' नोंथांमोना नायबाय थादो जागासिनो लोंगासिनो Jangan orang yo. Lai bae मोजां गाज्रि समा जालाबायनो जुमाय बाजिनो जुमाय लुगासिनो आङो नामफोरखौ बैसागोनि जोबनायनि Polis buzabaso aneh. पुलिसनो बुजाबानो बुजाथों जोंहा बेसार थाखाय एसे एसे लानायथ' जेबो नङाना बेखौ नङाबोला बेसार जायो ना सब रायजोआनो मिथिखागौ माथो नंगौ नामा आनै सना Ayo ang may babung deh. Ini no. Umaya mati jago. Umaya goथावनो. Ba सानसेला जादोंना बुं Bai nang ang kun diu bam no मोननाय ना मोनि. मानो मोनाखैलाय बामसां मोनासैलै गोजानाव बेलेगाव थाहैनायखाय बांनो मोनासै आंलाय नोंखौ बाम मोनदों नोंलाय बाबाखौसो बादो दां जोंहा बाबाखौ बाबाखौबो बानो मोनदों हा मोनदों बाबाखौ बानो मोननाय मोनमारदों बादो दा बा माराखैनो नोंलाय नंगौ आं निसा होनालै बेसेबां होनाखै न' आदैया दे बुंनो बायबा बुंनोलाय आंलाय माथो बुंनांगौ जेबोआनो गैया माथो बुंनानै जाबाय दा बेदरजों गोजांदों लोंदों होनना बुंना लादो नोंबो न'आव थांदोंमोन हाबखारि थांदों होननानै जुमाय जुमाय दोनखादोंमोन दे होनदो मा जादोंमोन दानि माहा थांदोंमोन नोङो आं न'आव थांदोंमोन मानो बोरै फैदों होनना जुमाय खालामनो नांबाय नङा होमबा देनजारबा बै माबा भांसुग्रासो लायो बेखायनो आङो जेबो सानासै पुलिस गारि जाना थांनाय गोथाव नंगौना बेदरा गोथावखायनोथ' जाबाय थादों आरो बे जाहैबाय आमाय बारखोजेनि कमबारिनि गोदो जों खोमा खेबोमोन आरो नोंखौ ना औ उन्दै समाव खोमा खेबोमोन दा गिदिर जाबाय बेखायनो दा जोङो एकदम गोजौ थाखोआव थांनायखाय मोजां मोनदों आरो बेबो आदै दे मायबा होनदो आदै बैसागु बोथोरावथ' आं देग्लायथ' इसिबां बेरायनो मोनासै बिनि थाखाय माने गोसोआव एसे दुखु थाबाय आरो अब्लाबो माने जोंहा दा नै आदा दङ बाजै दङ आरो जोंहा फिसा दङ बिसोरो हांख्रायनायखाय फैबाय आं दिनै आरो खाथि खाथिसिना जोंथ' गोजानाव आलासि जाहैयाखैना गोजानाव आलासि जाहैयाखै जों खाथि खाथियाव आरो सरकारा जाखौ बुंदों बेखौनो मानिनानै सोलिदों नङा होमबा দাদা কক কেনেকুৱা লাগিছে মাংসটো ভালো লাগিছে ন ভালো লাগিছে ওচৰে নিবল কেনেকা খাইছে কেনেকা খোৱাই না ধুনীয়া লাগিছে ধুনীয়া लोंगासिनो इमान हारला लोंगासिनो गासैबो मा होनो जोङो लकडाउनखौथ' मानिनानै सोलिखादों होमबाबो बिसोर न' खाथिनि नालाय बेखायनो जाबाय फैबाय आरो जोंथ' फरेनाव थांना फैयाखै बेखायनो माने एसे ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानैसो जाखादों आरोना एक्सट्रा जदो आरोला रुमानो फिसाद्राय नामा दिनै साइसथार नोंसोर मादैखौ मालाय सिख्लाख्ला साइसथार जाना दोनथार माथो नोंलाय जोंनि एवनाय जों जानायखौ मोजां मोनसे गाज्रिना जाला बायदि हाय जों दिनै गोथाव मोनदों ना गोथाव जादों दा जोंनि एवनाया गोथाव दोनबाय बानलु बाथोनखौ हरफांनो बानलु बाथोनखौ जानो
ओमफ्राय नै जाखां लोंखां जाहा थुख्लुआबो खुलुमबाय आरो आंबो खुलुमनायमोन आंखौ लाना मोनदिया ओमफ्राय नै लाइफआव आरो मा दङना दिनै दङ गाबोन गैया इन्जय खालामनांगौ रावखौबो राव नायनो बालायनानै लाब गैया भाई सरि भाई होनना बुंलांनो नोंथांमोनखौ बुंदों आङो गासैखौबो रावखौबो नायनो बालायनानै लाब गैया गासिबो अनलायलायनानै थानांगौ बास बेनोसै साननैसोनिल' जिउ दे बेखौनो लानानै मालायखौ इसेबां नायनोबो नाङा मालाय हाखराव गोलैनायखौबो इसेबां जावद्रायनाङा मानो होनना बुंबा दुखुआ गासैयाव फैखायो नैबे जाहैबाय जोंहानि बाबा नोंथांमोना मिथिखायो सिनायखायो ओमफ्राय बे आमाय ओमफ्राय आं बेखौ सोंथ'ला बेथ' जों बाबानि उन्दैसो जाखागोन ओमफ्राय नै बियो जोंहा बाबानि गिदिर बिदा माने काजिन ब्र ओमफ्राय बिथाङा मिथियो माने बाबाखौ उन्दैनिफ्राय दे खिथादो आयं बाबाया माबायदिमोन दुस्थ' नंगौना नङा जोंहा फंबाया ओरैमोन बिराद आराममोन आरो उन्दैयाव एकदम हाद्रिबो मिथिया हाब्रुबो मिथिया बेबायसामोन आरो जेनेबा ओमफ्राय दुस्थ' नंगौना नङा दुस्थ'मोन बियो गुरखायबाबो मानिथारामोन बेनिखायनो आं बानो मोननाय मोनदों हा बानो मोनदों ना नै बिथिं जाबाय आइजो ग्रुप आयं इ जाहा मा जागोन बाबाखौनो लिङो आं आइयानो जागोन इबो बाबानि बिसिगि नालाय ओमफ्राय बे जाहा आब'नि बिखुमजो ओमफ्राय बे आनै ओमफ्राय बेयो मादै ओमफ्राय बेबो मादै गासैबो न'नि ओमफ्राय नै बे जाहैबाय जाहा आदै जाहा बाबानि बिमानि बिनानावनि फिसाला ओमफ्राय इखौथ' आरो हाले आयौ मिनिनो हाल्लासो जों सानैजों मा रायलायबावनांगौ दालाय बिसोरो बोराय बुरियानिसो सानैबो सानैया बोराय बुरि मा रायलायबावनांगौ बिबोनां बिबाजै मासे जों बैसागो बोथोराव जोंहा रंजानांगौ बाबाया मिनिनो हाया जोङो देग्लाय पुर्ना भाइरास ओमफ्राय नै जाहा थुख्लाबो बाय बाय होनदों दिनैनि भिडिअ ओमफ्राय आं जोंहा थेख्लाखौ बिराद मिस खालामबाय नोंथांमोना मिस खालामदों ना खालामाखै सिख्लाफोराथ' मिस खालामदों जानांगौ आं कमेन्ट्सफोरखौ नायोना जोंहा थेख्लाखौ बिराद पसन्द जायो आंबो बिराद मिस खालामदों बे गुवाहाटियावसो दङ ओमफ्राय थांनानै आं बेजों भिडिअ बानायगोन दे नायबानो जाबाय बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन नोंथांमोना मोजां नांबायना नाङाखै आं मिथिला बाट आं नोंथांमोनजों आंनि माखासे स्पेशल मोमेन्ट्सफोरखौ आं शेयार खालामनानै मोजां मोनो बेखायनो आं बे भिडिअखौ होबाय ओमफ्राय नायलाय जाहा थुख्लाबो मिनिदो थैनोसै आं मिनिनानै स' बाय गाइस लाभ इउ जेब्लानो आं न'निफ्राय गुवाहाटि थांनो नागिरो बिदिल' गाबो थुख्ला आं बिराद अन्थाव मोनो अन्थाव नायलाय माबायदि खुगा मा थुग्राखौ खालायना ला नोंसाबो इनो खुगा मा थुग्रा ला आइलाय दा सनानो मेथाइ जानो होलांबाय आंबा थारथारबाय नोंना आइ फैसाखौ आजावलाय नखा फैसा हाबाय नै गाबनानै बा मोदै फुगोरलायबाय बे नाया गेब्लेजोब्बायलै नोंसोर जाबसुना टाटा सना टाटा फैसा नागिरबाय सिरि थाबाय टाटा टाटा